खुलुमका तिप्रसा आफुंग जराव तेसे फाइनानि नाखा मेसेज ऑफ फाइनानि बागे बफाट्स लाइव वीडियो क्लियर नाइने एकदम शॉर्ट नोटिस शॉर्ट नोट ने बागे मिक्स आं लाइव वीडियो क्लायो साइमनो फुंगा त्रिसे केव नाया 4:30 बट पुइसी जायफा नाइथो हमना शेयर क्लियर प्लीज जे बुमा बु फारक बरने बुसा ड्रग्स ना ओनि साइमन गां के बेंगलुरु जदि तंगो नरक साइमनो बा बेंगलुरु फाइका जे के ड्रग्स ना नारो बरनो प्लीज दादि दादि फिरगै तलांनानि एंथुं जतनो प्लीज दादि दादि तलांनि थांनि फिरगै तलांनानि चाइटक बायदि जों त्रिपुरा पिपल फाउंडेशन इते जखानते एक्शन ना ओइ बरनो रमै पुलिस दाइरि माने परे सिनि बसाना फियाव रडे निता सारि बर और फाइ चिन त्रिपुरा सरन बुमु अनेक खराब फ्लाइ दङ ताबो फानो ड्रग्स नाउ इंजेक्शन नाउ टैबलेट चाउ जतनो फ्लाइ दंखौ सो आं कोइना मुचुंगो जत्तो मा भा जे बरक साइमनो जे बिनि बसा ड्रग्स नाउ नै साइमनो कागन र प्लीज दादि दादि फिरगै तलांनानि चाइटक बायदि आं नोटिस रि 1 मंथ नि नोटिस कि नरक जानि जानि बसानो फिरगै तलां बायदि जों त्रिपुरा पिपल फाउंडेशन इते कैसा हंटिंग मिशन जों अंखरनाय जत्तो त्रिपुरा सा जे ड्रग्स नानाय रखनो जों रमै जेल दाइरि बायनाय आबन परे नॉन अवेलेबल जेल दाइरि बायनाय जों नारकोटिक्स नि केस दाइरि बायनाय ड्रग्स इनहेलिंग नि केस दाइरि बायनाय आसमय नरक जोंनो फायै ताइ एसे सुरपायदि जों ताबुक साइन दंगो कि जों त्रिपुरा पिपल फाउंडेशन इते कैसा मिशन जों अंखरनाय जे ड्रग्स नानाय रक त्रिपुरा सरक जत्तनो त्रिपुरा फिरगै थांबायदि जे नुगै तंनाय रक बा भिडियो नुगै तंखै शेयर खायदि ते मा फारक जे साइमानाय रक नर बसारक जे ड्रग्स नाय तंगो नि साइमान हमके तलांगै थांबायदि नर बसाना जेसुक दाति मानसाक ओ मास कैसे समय रो आं सेप्टेम्बर अक्टोबर नवेम्बर नि सिमिक जों चिनि मिशन स्टार्ट खायनाय हंटिंग स्टार्ट खायनाय जे मानजांनाय बुजांनाय टक जांनाय जेलाव दाजांनाय नॉन अवेलेबल जेल एकदम जेल हाबथानाय नारकोटिक्स डिपार्टमेंट दाति दाति तलांगै थांबायै रिहैब सेंटर दानाय इंबायथौ और रिहैब सेंटर दाखांगा अनेक खर्च थांनाय सहायनि बागै जों रिहैब सेंटर दाया डाइरेक्शन पुलिस दाइरिनाय पुलिस दावै बरक ताम खायजे आबो जों नायन थांया ताबुनि सिमिन आं साइरो चिनि दफा चिनि त्रिपुरा साने बुंखांना बासिरना बागै जों एक्शन नाना नांनाय एन्ड त्रिपुरा पिपल फाउंडेशन ओ एक्शन नानाय दातिनो बेसिकया ओ मास कैसे समय आं रै दंगो जत्तो मा फा नरक साइमानाय रक प्लीज नर बसाराव फिरगै लांबायनि लामा नायथुदि एन्ड चाइथुदि एन्ड तलांगै थांबायदि अल मानजाकमानि यागोलो जोंनो त साहदि जोंनो बिग्रा बरक बा जोंनो गरि बरक बा चिनि बसाना फियावगरदि तामुखलाय आबो कुनु एक्सक्यूजेस दंलक जों केबने ककनो खनागलक केबो फना जोंनो फाइ पिल फना प्ली फना खाइबायदों रिक्वेस्ट फना खाइबायदों जों केबनो मर्सी खलाया चिनि दफा चिनि त्रिपुरा सानि बुंखांनो सकै तंनाय रनो जों फियोगया त्रिपुरा सानि थेनांनि बागै चिनि त्रिपुरा सा थानजानि मारिनो जों तैनानि बागै जे तंनाय जे अर ड्रग्स नाय तंनाय चरेरनो जों जत्तनो थुमै रमै जेल दाबायनाय जदि तंनामु जों चरे रखंगा ड्रग्स नो याकर बायदि ड्रग्स नो याकरै हमके सामुखलायनागा खलाय तंबायदि किन्तु जों साइमनो साबोखलाया साबो बजागा तंग साबो बजागा खरै जों जतनो साइमनो अ जागानो संगे जों थाङै हान्ड खलायमानि यागोलो बरनो बुजांनाय बरक टक जांनाय जेलाव दाजाबनाय एकदम क्लियर कक साइरो आं कोनो चेहरा कक साया कोनो चालाक कक साना नाया आं सुजा साइरो जे मा फा नरक साइमानो नरनो बसा ड्रग्स चाइ तंगो अ जागा फाइ ड्रग्स नाय तंगो इंजेक्शन नाय तंगो नै साइमान का हंके साइमान नरक तलांगि थांबाय नरनो बसना दातिनो चिनि थानिओ अलरेडी 100 जना मटरनि लिस्ट फाइजाक किन्तु जों बरनो रमियाको साबो सायाको कोनो बुहनियाको किन्तु नवेम्बर नि सिमिक जों बरनो हान्ड खलायनाय भाइरल खलायनाय बरनो भिडियो बतु फाइनाय फेसबुक थुं जे जागा फन थुं जों भिडियो बतु फाइनाय तु फेमानि यागलो पुलिस या फरिनाय सुजाकक तु नो कम्प्रोमाइज नरक जोंना प्रो जोंनो खाइरो दियान बसाना खासि जायाने कोनो साइमान ब्लाक नरक साइमानो ताबुकसि जे खासि आंनि तंगै ड्रग्स चाइ तंगै ड्रग्स नो इंजेक्शन नाय तंगै खलाय तंगके नरक फिरगत लांबायदि आसक जाने कक जतनो साल काहाम खा खलायो अ ककनो बुजिवै जतनो अ भिडियो नो शेयर खलायनानै हामबाय खुलुमका आं दिनेश देबबर्मा त्रिपुरा पिपल फाउंडेशन नि डाइरेक्टर नरने बागै अ कक कैसे अ मेसेज कैसे नरने बागै लाइव भिडियो सपायका खुलुमका